आं संगोन दिनै बे मोननै लाफाखौ मोनसे देगसियाव संजोबगोन खेरखायावबो बुंबाय बेयावबो बुंबाय बेखौ दा संसिगोन आङो बरियानो अमा बेदरजों गाबोन बेखौ अमा बेदरजों लोगोफोर जा बरिया एवनानै जागोन एवाहाय मा बिदै जेब जेब बिसिनि माखासे ग्रेभि माखासे मैद्रु बयल खालामनानै होगोन बेखौ बरियानो जा बरियानो जागोन साराथ' लाफा ओंख्रि जाया दाना हा माथो जाया लाफा ओंख्रिखौ जाया होननायसो खोनादों आं बेखौ जाया गन्थंजों सोयो जोंना गन्थंआव दोनैदो गाबोन संनानै जानोसै बरिया लाफा नैबेजों सायगोन सिखा फिसाजों बरियानो थाब थाब जानाय बायदि आसामनिफ्राय बिहरनायमोन बे लाफा बेगरा नैयाव कानाडा सासे मानसिनि बागानाव फोहोदों ओमफ्राय बेनोबो फैसा होनांगौ गावनो फोयो जोलैखौल' हरनांगौ बे गासिबो गावनि हायाव माबानानै 30 थाखा मुथायै माबायो आरोना बे फानहरो जेनेबा जोलै हरग्रानो ओमफ्राय जोलै हरग्राया मा दामाव फानो जे गावनि सायावसो आरो हा अबे बियो मामालै बोरमा बेदर जायानो गामसायालाय मा मोनामबायब्रा सुबानो जानायालाय जिरायफै ओरैजाय थाब थाबनो सायफै नोंबो नायलांबाय था लोगोफोर लाफा सायनायखौ अमा बेदरजों संनोसै बरियानो बेखौ नोंथ' जाया दा माथो लाफा जाया होजोबगोनब्रा गासिबो खिन्थु सिखा लादों आं गोरलै गोरलै हास'योबा थाब थाब जायोना नोंलाय नै बिदि हास'बाय बेखौ थबस्र' हास'बाय बेखौ थबस्र' हास'बाय बरिया नैबे पालकबो फैदों माथो पालक मुथासे बेखौबो होनोसै हानानै पालक मुथासे जा गिदिर गिदिर खालै अमा बेदरखौ थिग मोजां एवनानै लाखानोसै ओमफ्राय बेखौ जब्ब' दै अमा बेदरा गोदौबाथाय गारसननानै होबाय आरो आसामाव दा एभेलेबेल मोनजाबाय मालाय मानसिफ्रा दा मोनथ'वाखैसो नामाथाय एभेलेबेल होमबा लोगोफोर नायलांबाय था आं दा संनायावबो खोन्थालांबाय थागोन आरोना माबाखौ लाफा ओंख्रिजों अमा बेदर संनायजों लोगोफोर नायलांबाय था आरोना मुथासेया कमप्लिट जोब्बाय दांसे दंबावो बिफां फांसे दंबावो फुनानैसो फानदों आरोना मालिकआबो मानो होनोबा दस्रा मैगं गायबावनांगौ जायोना बेखायनो डाइरेक्ट फुबाय आरो लाइबो लाबोना होफैदों लाइ बेगरबो लाइआबो जाबाय मास मोनसेनि दै बे गिदिरा मास मोनसेनि दाउनि खिजों माबा खालामदों हासारजों दाउनि खिया बिराद गरम जायोना बेखायनो थाबबो देरो दामबो गोसा दाउ खिया मुथासे जोब्बाय नैबे मुथा मोनसेखौ हाबावनोसै आङो दे नायलांबाय था जा मद'खा नै बरियानो बिराद बरिया जाखादों समायनाथारलै लाफाया गोथावबा जाखासिगोन बे दिनै अमा बेदरजों बिरादनो सोला सिंजायनाय जागोन
मोजाङानो बुस्थुआलाय भिटामिन बर'नि फेभरेट ओंख्रि लाइफ टाइम बर'नि ओंख्रि अनला साम' लाफा मैगं लाइ मैद्रु बरिया खेरखासे जाखाबाय नै जा बरिया मद' खाथार फेन्टास्टिकखा नायनोबो बरिया अमा बेदरखौ लखबना लानि आङो दा बरियालै जा बरिया नुखादों गोग्लैबायसो अमा बेदर बियो मेजेम मोदोम बरिया लाबोखाबाय आरो बेखौ बेयाव दोनथ'नोसै थाथ'थोंसै बेयाव लाफाखौ सायनानै लानि आङो बरियानो सिखानांगोन माथो बेखौ हास'नोलाय सिखानांगोन नायलांबाय लोगोफोर आं लाफाखौ सायनानै लानि जा गोलावखा देन्थाया रुनानै बेखौ अमा बेदरजों होख्लायगोन जानाया गोग्लैलांखोब्रा हैद आखाया रिमोनदोंलै अमा बेदर दांनाया ओरै हास'बाय सिखा फिसा लाबा साबसिन जागोन दे हास'नो आं नायला लाफा ओंख्रि दिनै जोंहा लोगोफोर लाफा लाना फैदों बरियानो लाफा हाय हा खोनायाखै लाफाखौ गाबोन अमाजों जानोसैब्रा दालाय ना संखाबायना नायदो लोगोफोर जोंनि लाफा मैगंखौ बेंगलरनि नै हाइब्रिद नङा गामिनि दाख्लै लाबोनाया माबा लाबोनाया बेगर लाबोनाया नै लायाबो जि मोजां जादों बेगर लाबोदोंमोन दाखालि बामोन लाबोफानाया आयौ लाया मासे मोजां जादों हाब लाइखौथ' दा बुंसै फेन्टास्टिक दसेनो नुदों मास मोनसेयानो जादों मास मोनसे जाबाय खाथियाव नायोब्रा सिनायाखै दा इन्दि बिलाइ बायदि नुदों मानो सिनायाखै जाखो लाफाखौलाय ओरै लाबासो सिनायगोन ना ओरै लाबासो नों ओरै खोन्थाबालाय अर सिनायगोन लागाय नै लाफा दा सिनायबाय लाफा बे मद'लै लाफा सोरबा बायोबा लाफा रोदाखौल' गारनांगौ गासिबो जाजोबखानांगौ कन्टेक्ट खालाम ओमफ्राय आं 20 थाखा जागोन आंनाव लांफै लाफाखौ फागुननि सान्दुंजों गंगार खावलाया जाहाबलांबाय सनाया सिख्रि सिख्ला बायदि नुलायलांबाय लाफा ओंख्रि सायहोलां मेथाइ खनहोलां एबार संनायावबो मोनसे मेथाइ बरिया खननोसै मोजांखा लाफाया
बुंजोब्बाय नै दंबावो माखासे सायनो जायगा गैला बेखौ दोनथ'नोसै सारायखौ मोनसे सारायाव माखासे दोनथ'ना लाग्रोनोसै ओमफ्राय आरो माखासेखौ बास मोननै जाबाय एबार नैबे मोनसेखौ बेयाव सायजोबनानै माबानानै दोननोसै सुनानै बरियानो संनोसै अमा बेदर बरियानो दिनै अमा बेदरजों लाफाजों सामब्राम थावा गरम जाबाय सामब्राम होनानै लानोसै आङो दा सामब्रामखौ बरिया एवनानै लाखांनानै बेखौ माबासिगोन आरो आं जेनेबा मा होनना बुङो बेदरखौ एवना लानोसै ओमफ्राय एवना लानानै दा बेखौ एरग्रायाबो आंनाव मोनसे बुस्थुसो दंफांनिसो नै दंफांनिजोंसो एरो लोगोफोर एबारना ना सामब्रामाथ' अलरेडि मोनबाय आं एसे हालदै होना लानोसै आरो ना मानो होनबा हालदै होआबा एसे नायनोबो एसे गाज्रि नुगोन ना बेखायनो हालदै एसे होना लानोसै अमा बेदरनि खोथा ना मा गोग्लैखोब्रा भगबान थोद लाफाजों अमा बेदर बेखौ एसे हालदैखौबो एवना लाखानोसै आङो मानो होनबा जानायाव एसे टेस्टि जानायनि बे जाबाय ओमफ्राय जेबो आदै बानलु गैया मस्ला गैया न' मस्ला न' कन्डिसन बेफोरो जेबो गैया ओमफ्राय दा नैबे बेदरखौ होनोसै आं नायदो अमा बेदर जा बरिया नुखादों जोंख्लाबलायनाय मेजेम होनोसै आं दा नै जेमब्र' सालाखौ गारसननानै होबाय एबार हले सार नोंना खामानियानो ओरै थाबाय दे दा माबासिगोन दे बेखौ आं बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै बरियानो गोमोबा नुखाबाय नै मोनबाय बायदि नुखाबाय आङो संख्रि फानलु लगायनानै जाजायोना बेफोर बुस्थुआबो अमा बेदर मेजेमा थाव गोथां सामब्राम गुफुर सामब्राम गोजा होदो ओमफ्राय हाइजें होदो लगायनानै होदो जानाया जौ गिसिजों बरिया जाखायो होसनबाय लाफाखौ एबार अमा बेदराव बरियानो फेन्टास्टिक होसनबाय एबार गारसनजोबखाबाय आरोना होख्लायनोसै एबार एरनाया नायदो बरियानो देन्था मोनसे गोग्लैदों थिखांबाय आङो बेखौबो होख्लायखायो जानायाव माने खमि खालाया आरोना गासिबो जब तब बेंगालर है तब तब खाना पिना है बेंगलराव गाननो थांबा बेफोरबायदिथ' जानो हानाय नङा जोंबो देखायनोबो हानाय नङा मानो होनबा गामियाव जों बेफोरबायदि हाजिरा मावनाय माबा मावनानै जों बेफोरबायदि बेदरनि दाम मैगंनि दाम जों संना जानो हानाय नङा नायदो बेसेबां बरिया जागोन संख्रि होनानै लानि मोजांनो बरियानो संख्रि होनानै लाखानोसै बेदराव दा ओमफ्राय गोथाव जानोसै एसे होबावखानोसै खोमालै बाबनायफोरखौबो एसे होखाबावनोसै जाबायलै दा बाबबाबो जेसेबां जै मोनखांबाय बुरैनोबो फालाराव एसे हैनोसै जागोन ना जाया लांनायालाय बे नाबो लानानै थांखाबाय मैया ना लाबोदोंमोन ना बे नाखौबो दाथ' मोनखाबाय आं ओरै फारसेथिं लाफा रुदों माखासेखौ बेदराव होनोसै माखासेखौ रुनोसै बरियानो नायलांबाय था लाफा रुनायखौथ' आं खोन्थाला मानो होनबा बयलखौ सोब मानसियानो जायाना बर'फोरबाबो ना सोब मानसियाबो जायाना ओंखायनो आङो बेखौ खोन्थाला
दाथ' आं बेदर संनायखौल' खोन्थानोसै लाफा गारसननायफोरखौल' खोन्थानोसै होबाय नै लाफाया नायदो बरियानो गोदौबाय ग्लब ग्लब ग्लबनो लाफाजों अमा बेदर जा बरिया जाखादों जानांगौल'सै आरोना दा बेयाव खांनानै जाबाबो जाजासिगोन बेयाव जेबो गैला आरोना नै नायदो नै आं एरना खोन्थाबावबाय नायदो नै बेदरा साइडआव खारजोब्बायलै सेरसे लाबोदों 400नि फिदिंथारबाय आं सारायखौनो नायदो नै बरियानो बेफोरबायदि बेदर रावबो मोनालै नाथाय दामा बुहुद बारा जाबाय आरोना अमा बेदरा 400 जाबाय नायलांबाय था होबावबाय आङो लाफाखौ एसे ओमफ्राय एरनानैबो खोन्थाबावनोसै मोजाङैनो नोंथांमोना नाय लाइक आरो कमेन्टबो खालाय लाफा ओंख्रिखौ आं बिदि संनानै जायो आरोना लाफाजों अमा बेदरजों बरियानो मानसिफोरा बोरै सङो आं मिथिया आं बेंगालराव बिदिनो संनानै जायो आरोना बयलिंसो बेदरखौसो एवदों लाफाखौ होसनदों आरोना लाफाखौ थाव सावजों एवनाय माबानाय गैया माखासेखौ रुबाय माखासेखौ माबाबाय आरो सोरबाफोर जानो गोसो दंबा गाबोन फैगासिनो दङ लाफा ओमफ्राय लाइ आसामनिफ्राय लाबोनाय जोलै बेगरफोरा बथल बामोन होननानै बुङो बेनाव बिहरनाय